Good morning everyone and welcome back to the Bodo Couple YouTube channel and wish all my YouTube family बयनिसिमबो 2025 नि Happy New Year गोजोननाय आरो अननायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। खुवा खुनायजों लामाखौनो आन्दायजोबलायलायनो नागिरो आरोना लामाखौनो नुनो नागिरलाया गारिफ्राबो लाइट होयैसो सालायनांदों। फुंनि 6टायावनो सिखारनानै जों थांगासिनो दं दा सिजौसा फारसे। जोबोद मोजां नै जायगायाबो दलांफ्राबो जोबोद समायना दा जों बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट मोनबाय। लोगोफोर आं दा बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट सिजौसायाव दंफैयो आरोना अरुणाचल एकदम अरुणाचलजों नांजाबनाय सिजौसा। ओमफ्राय बेयाव जोंना गंगा स्नान फुजा दं नालाय दिनै हेपि निउ इयार बयनिसिमबो गोदान बोसोरनि। ओमफ्राय दा दुगैगोन आरो दा जोङो माखासे भक्तफ्रा मोनहैजोब्बाय दैमायाव दुगैनानै मन्दिराव फुजा होगोन। मन्दिर दं नालाय जोंना आर्य सनातन धोरोमनि शिब मन्दिर दङ नैबेहाय। दा माखासे पिकनिक जानोबो फैयो बेहाय गोबां गोजान गोजान जायगानिफ्राय। ओमफ्राय देग्लाय बारा मानसि फैथ'वाखै दा दसे उनाव फैनो हागौ। जों दा दुगैनानै मन्दिराव फुजा होनो थांसै। जों मोनहैजोब्बाय हनै। जों दा मोनफैबाय नै फंबायमोनाबो मोनफैनानै दंमोन बाइकजों फैदों बिसोरो एकदम माजबाटनिफ्राय दा बयबो दुगैगासिनो दं नै दुगैखांबाय आयंआ दे हागौबाय नोंहा औ दुगैनानै नैबेहाय माने लिंग बानायदों नालाय फुजा होनोसै जोंबो दुगैखांनानै दुगैगासिनो दं माखासेया आरो होजों मन्दिरावबो फुजा जाबावगोन सिजौसा दैया थांनाय इयाराव नैबेजोंसो थांदोंमोन खिन्थु देग्लाय बेजों थांबाय गोजौआव थेथेबाय खोमा मोनफैबाय ना दा दे नैबेहाय लिंग बानायदों फुजा होगोन आरो आं मोनफैनाया एसे लेट जाबाय दहायनो जोंनि आर्य सनातन धोरोमनि भक्त भक्तानि ज' जानानै आरो पुर'हितआ बेवहाय फुजा होलांबाय दायो माखासेफ्रा दुगैनानै होगासिनो दङ गोबां सुबुंफोरा दिनै हेपि निउ इयार 1 जानुवारिनि गोदान बोसोरनि नामाव गोबाङा पिकनिक जायो नाथाय जोंनि आर्य सनातन धोरोमनि भक्त भक्तानि बयबो खौसेनो ज' जानानै गंगा स्नान फुजाखौ होनाय जायो दैमायाव दुगैखांनायनि उनाव शिबलिंगआव जोङो बयबो बेल बिलाइ होनाय जायो जाहाथे आगोलनि सम बायदिनो जोङो मोजाङै मोजां थांनानै थानो हायो बिनि थाखायनो दिनै 2025 1 जानुवारि खालि गंगा स्नान फुजाखौ होनाय जायो बिबार फिथाइ बिलाइ जा एसे गाइखेर धुप धुना आलारि बाथि सावनानै बिमा गंगानि थाखाय फुजाखौ होनाय जायो गंगा बिमा दैमा सिजौसानि दैयाव गुसुनो दुगैखांबाय फुजाबो होखांबाय ओमफ्राय दायो माखासेफ्रा होगासिनो दं आरोना फुजा खायफा दासो दुगैगासिनो दङ जोंहा दुगैखांबाय नालाय रिचा हेपि निउ इयार दुगैखांबाय दे जोंहा होखांबाय नै मन्दिराव थांसै इउटुबाव ना खमला जानोसै फुजा होखांबाय ओमफ्राय जोंना आयं इउटुबारा बोरैथाय सासेया फैयासै ने दुगैखांजोब्बाय नै हा माबानि अरुणाचलनि नामा ए जानायसै र' आंबो खमला होदों मादैया आंनो नै जानायनि र' बैथिं थांना फैनि र' जोङो बरिया बरियानो दुगैखांबायानो दे हेपि निउ इयार दुगैखांबाय फंबायमोना दे अ दे मोजाङानो औ दाखालिनो फैदों नामा नोङो हारसिं फैग्रो बे बिराद गाज्रि गोबाङा कमेन्ट खालामनानै सोंखागोन बे जायगाया बहाय दं होननानै बे जायगाया बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिजौसा होननाय जायगा आरोना बे जायगानि मुङा सिजौसा होनना बुङो अरुणाचल सेरावनो बियो अरुणाचलजों नांजाबनायखा जोबोद मोजां आरोना जायगाया नोंथांमोना फैनानै नायबा मिथिगोन जायफोर फैफेराखै आरो खायफाबा फैखांबायबो जानो हागौ बे जायगायाव जों दा दुगैखांबाय नालाय दायो उरायसिगोन आरोना गाव बिनि उनाव मन्दिराव फुजा होगोन बयबो गंगा बिमानि सान्थि दैजों दुगैस्रां लोबस्रां गंगा स्नान फुजा होनानै फैबाय शिबलिंगआवबो बिबार बिलाइ बेल बिलाइ गाइखेर लुनानै फैखांबाय दायो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि ब्राह्मण पुर'हितफोरा गाव गावबागाव डिस्ट्रिक्टनि आर्य सनातन धोरोमनि फिरफिलाखौ बिरहोसिगोन गिबियावनो सेन्ट्रेलनि बिरहोग्रोगोन बिनि उनाव गाव गावबागाव डिस्ट्रिक्टआ बिरहोगोन आरोना दायो सिगांग्रो सेन्ट्रेलनिखौ बिरहोग्रोबाय ब्राह्मण पुर'हितआ बिनि उनाव गाव गावबागाव डिस्ट्रिक्टनि ब्राह्मण पुर'हितफ्रा गाव गावबागाव डिस्ट्रिक्टनि आर्य सनातन धोरोमनि फिरफिलाखौ बिरहोबाय नै बयबो जै होदों
জিলাৰ মাননীয় ব্ৰাহ্মণ পুৰোহিত লগতে ভক্তবিজ্ঞানীসকল মই পোনপ্ৰথমে আপোনালোক সকললৈ কেন্দ্ৰীয় সমিতিৰ হৈ আজিৰ নতুন বছৰ ইংৰাজী 2025 চনৰ আপোনালোকক মোৰ আন্তৰিক শ্ৰদ্ধা যাচিছোঁ। লগতে আজি এই কংগ্ৰেছমান যুগ তিথিত উপস্থিত হোৱা ভক্তবিজ্ঞানী আৰু ৰাইজ আজিৰ এই পবিত্ৰ দিনত আমি সকলোৱে একগোট হৈ আমাৰ কেন্দ্ৰীয় সমিতিৰ আমি 5টা ডিষ্ট্ৰিক্ট কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্ট ধুবুৰী ডিষ্ট্ৰিক্ট ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্ট কাৰ্বি আংলং ডিষ্ট্ৰিক্ট আৰু বিশ্বনাথ ডিষ্ট্ৰিক্টৰ হৈ আজি আমাৰ কেন্দ্ৰীয় সমিতিৰ যি কাৰ্যসূচী গংগা স্নান যোগ কাৰ্যসূচী এই গংগা স্নান যোগ ইতিমধ্যে আমি সম্পূৰ্ণ কৰাৰ পিছত আমি দ্বিতীয় কাৰ্যসূচী আমাৰ ধৰ্মীয় পতাকা উত্তোলন। এই ধর্মীয় পতাকা উত্তোলন আমি ইতিমধ্যে পতাকা উত্তোলন করিলো। दायो सेन्ट्रेलनि आरो गावबागाव डिस्ट्रिक्टनि फिरफिलाखौ बेरेखांजोब्बाय। बिनि उनाव दायो प्रणब मन्दिराव फुजा दंबावो। बयबो फुजा होनो थाखाय रेडि जाबाय। नै दायो फुजा होसिगोन। आफाखौ बरायनानै लाबोग्रोसिगोन आरोना। आफा गुरुखौ जोंनि दिखा गुरु आर्य ऋषि सनातन धोरोमनि जिनाखि जोंहा श्री श्री सनेश्वर ब्रह्मचारि दिखा गुरु आफाखौ जोङो बरायनानै लाग्रोसिगोन। दिखा गुरु श्री श्री सनेश्वर ब्रह्मचारि आफाखौ बरायनानै लाबोनानै दा प्रणब मन्दिराव फज'बाय। बिनि उनाव बयबो गाव गावबागाव फुजाखौ होसिगोन। गावनि गोसो अन्तर आत्माजों बयबो खुलुमसिगोन। গংগা যুগ কৰাৰ পিছত আমি আমাৰ ধৰ্মীয় আমাৰ যিটো পতাকা আমি উত্তোলন কৰিছোঁ। লগতে আমি স্বয়ং আমি সাকাৰ গুৰুৰ এই মন্দিৰৰ ভিতৰত আমি প্ৰৱেশ কৰি আমি গুৰুদেৱক আমি সেৱা প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ। আমি সকলো ভক্তভক্তানীসকলে আমি এই আৰ্য ঋষি সনাতন আমাৰ ধৰ্মটো হ'ল আৰ্য ঋষি সনাতন ধৰ্ম। যি এই শনিশ্বৰম গুৰুধামত আমি প্ৰৱেশ কৰি যি পূজা পাতল কৰিলোঁ, ইয়াত থাকি অতি আনন্দিত হৈছোঁ আৰু অতি ভাল লাগিছে যে মানুহে আজি 1 জানুৱাৰী হিচাপে মদে মাংসই ভাত পানী খাই নাচ গান কৰে, কিন্তু আমাৰ ভক্তসকলক দেখিছে কিমান আনন্দিত। সকলোৱে ঈশ্বৰৰ নামত আজি প্ৰাৰ্থনা কৰিছে, পূজা পাতল কৰিছে, ঈশ্বৰৰ নাম ভক্তি লৈছে, যাতে 2025 চনটো আমাৰ
দিনবোৰ যাতে ভাল হয়, শান্তিৰূপ হয়, নিষ্ঠাৰূপে যাতে ঈশ্বৰে আমাক আশীৰ্বাদ কৰক, এয়ে আমাৰ চেষ্টা। আৰু আজি বুলিয়ে নহয়, আজি 20তম বুলি ক'লোঁ, সেয়েহে আগতে আৰু 19 বাৰ এনেকুৱা গংগা স্নান পাৰ হৈ গৈছে। ভাল লাগিছে, সকলোকে वेलकाम फुजा जोबखांबाय दायो बेनिफ्राय जोंहा मिटिंआबो जोब्बाय माने धर्मनि आलोचना एसे सावरायदोंमोन नालाय मिटिं ड्रेसा आगै दङ ओंखाम जानोसै जोङो दायो ओंखाम उखैथारबायना सानसे ओंखाम मोनजायासै मिटिंनानै दङ आमाइ दङ आदै दं माने माला ओंखाम मोनजागोन जादों आरो बिसोरो ओंखायनो सिन्था जाबाय नालाय पात्तायानो गैया बिसोरो खालामनायखौ बिदिना हरब्रा आदै मादै ओंखाम फैबायना? सानसे माने गारि गाखोना फैबाय ओमफ्राय फुजाबो जोब्बाय दायो गंगा स्नान फुजा दंमोन नालाय दिनै हेपि निउ इयार बयनिसिमबो 2025 खिन्थु मालाय 2025आव बेदरै जायै लोङैसो बिदाय होयोमोन जोंना फार्स्टआवनो देग्लाय जाहाथे फैगोन बोसोरनि बायदि देग्लाय 2025 इयाराबो मोजाङै मोजां थांथों होननानै जों माने गंगा स्नान फुजा होनो फैदों आरो सिजौसायाव मिरामिससो जागोन दायो मिरामिससो संखायो नालाय बोसोरै जानोसै जोङो बोसोराव फैसिगोन जों संग्राफ्राबो नै संगासिनो दं आब' हेपि निउ इयार ड्रेसा गोथाव जादोंना जायाखै गोथाव जादोंना मादै गोथाव जादोंना जायाखै गोथाव जादोंना मन्दिरनि प्रसाद आब'बो जागासिनो नै रियान बिब'लायनो रियान बिमा आब' आं आब' जानायखाय बिब' होनफ्लांदों हा होदो दे एसे बिराद मोसायो बिसिनि राजाया नोंथांमोना नुखायोदां फेसबुकआव दे जादो आनै गोदान बोसोरनि औ बिदिनो मोजाङै थांथोंसै ना औ देग्लायबो गोथाव जादों ना मादै टेस्टि जादों दा टेस्टि जायो मिरामिसबाबो मन्दिरनि प्रसाद ना आंबो दा जागासिनो गोथाव जादों लुगैनो हादों लोगोफोर मिरामिसबाबो बिराद टेस्टि आरो नै टमेट'बो मोनफैबावबाय आसारसो